14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि लाइमोन गांखंनि बानजायनायाव थाइखाजरा राइन' गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों 14 नं चिरांदुवार ब्लक सिङाव थानाय प्राइमारि आरो ब्लक थाखोनि मावथिफारिया लोगो हमज्लायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा नुजाथिनानै सोंनाय फिन्नायनि गेजेरजों 14 नं चिरांदुवार ब्लक आरो प्राइमारि थाखोनि दैदेनगिरिफोरनि मावथिफारिया बिथांमोननि गोसोनि बाथ्रा मोनथिनानै लानायजों लोगोसे धीरेन बर' बिथांनि केप्सनजों खामानि मावग्रा रन्जन बसुमतारी, सिबिसर बसुमतारी, रिबिसर बसुमतारी, रयन' मुसाहारि बिथांमोना बिपिएफ आरो कंग्रेस दोलोनिफ्राय साब्रै गोख्रों मावथि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव जयनिं जायो। जगदान जानाय बिथांमोनखौ इएम रनजित बसुमतारी बिथाङा गावनो बरायनानै लायो। दिनै 14 नं चिरांदुवार ब्लकनि इउथ विंनि बानजायनायाव जोंनि चिरांदुवार ब्लकनि थाइखाजरा भिसिडिसिनि सिङाव मोनफ्रोमबो भिसिडिसि आरो प्राइमारिनि जोंनाव गासै 9 भिसिडिसि आरो गं 10 जोंनाव प्राइमारि दङ। बे गं 10 भिसिडिसि आरो गं 9 भिसिडिसिनि प्राइमारि आरो भिसिडिसिनि जोंनि जा दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंना इन्टेलेक्सुयेलफोर दङ, जाय बिथांमोना बिपिएफनि अपोजिशननि बा गुबुन पलिटिकेल पार्टिनि बेरेखायै स्ट्रंलि गसंथानानै जोंनि इउपिपिएल दोलोखौ फोथांना लाखिदों। बिथांमोनखौ लाफानानै दिनै इउथनि बानजायनायाव जों मोनसे गेरेमसा महरै मोनसे सावराय मेल लादों, जाय मेला जोंनि थाखाय खोब गुरुत्तपुर्णमोन दिनैनि दिनाव। आरो बिथांमोना दिनै जोंनो मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा थांनाय 4 बोसोर सोलिबाय थानाय समसिमाव मा मावदों आरो मा गोनांथार हारि दानाय माहारि दाखांनाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि गायसननायनि बेलायाव मा मावनांगौ बेखौ दिनै जोंनो सुबुरुन होदों। आरो निश्चयकै आं बे सुबुरुनखौ जोंनि मानबीर चिफ सारनिसिम कनभे खालामगोन। बाहागो लाफानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे जोंनाव साब्रै बिपिएफनि मैखोम दैदेनगिरिया दिनै जोंजों जयेन जादों आरो बावैसोनो खम समनि गेजेरावनो 1000निख्रुइबो बांसिन बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जागोन। दिनै गोजोननाय मोनदों बाहागो लाफानो मोननानै आरो बेफोर गासै खोन्दोफोरखौ जोङो थख' सावरायनो मोननानै।